PMAY न'आवबो बिथांमोना 10,000के थाखा लायो। बेखौ आं खुद आं मिथिगौ आरो जों खोनानायबो दङ। लकसभा बिसायख'थिया खाथियाव सफैबाय। बिटिआर हालामाव राजखान्थियारि हान्जाफोरा रायजो राजाफोरखौ गोसो बोहोनो नाजानानै गावबा गावनि हान्जाखौ गोख्रों खालामनो गामि गामि हाबनानै सांग्रांथियारि मेल खुंनायजों लोगोसे जयनिं हाबाफारिफोर लानाया नोजोर बोथाव जाबोदों। बेबादि समावनो समबारखालि बिपिएफ हान्जानि 82थि मिरु मावफुं मेलनि गेजेरजों गुबुन गुबुन हान्जानि दैदेनगिरि आरो मावथि सोद्रोमाफोरजों लोगोसे जाखांफुनाय लाइमोनफोरा बिपिएफ हान्जायाव हाबो। गुबुन फारसेथिं समबारनि बे हाबाफारिनि गेजेरजों क'क्राझार जिल्लानि जाखांफुनाय लाइमोन एबा क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजनि बारग' गाहाय नेहाथारि लैहोर लैहोर गयारिया बिपिएफ हान्जायाव हाबनानै प्रमद बर'नि दैदेननाय आथिखालनि बिटिसि सोरखारखौ थांखिनानै जेबो जौगानाय खामानि मावनो हायाखै होनना बुङो आरो बिसायख'थिनि सिगाङाव गोग्गो समाज दानायजों लोगोसे जाख्ल'नाय गैयै सोरखार सालायगोन बुंनायनि उल्था प्रमद बर' दैदेननाय सोरखारनि समाव निखावरि न'खराव मोननाय सोरखारि PMAYG न'नि मुङाव 10,000निफ्राय 15,000 रांसिम कमिसन लानायखौ खोनानो मोन्दों होनना बुंनायजों लोगोसे बिटिआर गोजोन गोरोबथानि उनावबो बिटिआर हालामाव बर' सुबुंफोरखौ एनकाउन्टार खालामबाय थानाय जाथाया जाबाय थादों होनना बुङो। सिगाङावनो दिनैहाय जोङो अफिसियेलि आं आरो आंनि लोगो सोरांसार बर' बिथाङा बरमानि आरो आं लैहोर लैहोर गयारि, आङो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि। जोङो दिनैहाय बिपिएफ दलाव जयेन जानायनि, जोङो बिपिएफ जयेनाव हाबनायनि गोबांथा खारन दङ। दा गासैखौबो बुंजायालासिनो आङो फंनैसो खारनखौ आं बुंनो नागिरदों। जोंनि बिपिएफ राजखान्थि हान्जाया जाहैबाय जोंनि रिजनेल पार्टि। सिगांनिफ्रायनो बिडिसिखौ जिर'निफ्राय स्टार्ट खालामनानैहाय दिनैनि पर्जासिम दिनै इउनिभारसिटि, दिनैहाय मेडिकेल कलेज बा जियानो हक लामानि डेभेलपमेन्ट, दालांनि डेभेलपमेन्ट, जिहेथु बिडिसि सुक्तिनि सिगां जोंनावहाय जेबो एख'आनो गैयामोन। दा दिनैनि परिबेससिम लाबोनो हानाय केपासिटिखौ जों जोंनि हाग्रामा सारनियाव नुदों, जोंनि बिपिएफ दोलोनि जाय आफादगिरि। दा जों नुनो मोन्दों आथिखालावहाय जोंनि दा जाय रुलिं गभर्नमेन्ट बिथांमोनहा जोंनि स्टेट गभर्नमेन्टजोंहाय जेबायदि फिदिं जायो, दा बेखौ नुनानै जों सानदों जोंनि बर' हारिनि जाय रिजनेल पार्टि बा जोंनि बर' हारिया गोबां खैफोदाव दङ। दिनै रायजो राजाया मोनथियो जे दिनै बर' हारिया बेसेबां जेंनाजों भुगि जानांगासिनो दङ। दा दिनैहाय UPPL government फैनायनि उनावहाय नोंथांमोनहाबो मिथिगौ, मिडिया नोंथांमोनहाबो आरो जोंनि रायजो राजामोनहाबो मिथिगौ जे बुङो सान्थि परिबेस फैदों होननानै, सान्थि परिबेस फैनायनि बाथ्रा बुंबाय थायो, नाथाय खैथा एनकाउन्टार जालांखो नोंथांमोननि निउस मिडियाफोरनाव दिनैसिमबो रिपर्टआव मोनगोन बा थांबाबो नुहैफिनगोन। जोबनो गैयै एनकाउन्टार आरो जेबायदि घटाला दिनैनि दिनाव जानानै थांदों। दा जोंनि UPPL गभर्नमेन्टनिफ्राय प्रमद बर' बिथाङा सिगां समाव बुंदोंमोन जे BCDC लेभेलनि बा सरकारि न' होनायावहाय जुदि सोरबा मेम्बाराहाय थाइसे थाखा लायोब्लाबो बिथांमोनहा आउट खालामनाय जागोन बुंदोंमोन, नङा होमबा? दिनैहाय बुंदोंमोन जे न'खर न'खर साख्रि होनायनि बाथ्रा, बेथ' इम्पसिबोलखा। नाथाय बेनि गेजेरजों आं बुंनो सानदों दिनैहाय जोंनि जे लिडारफोर दङ, दानि रुलिं गभर्नमेन्टनि लिडारफोरा बुंबाय थायो जे सेन्ट्रेल सेलेक्सन बर्ड दानायनि बाथ्रा, नैबे दान मोनसेयावनो दागोन बुङो बा फैगोन सप्तायावनो दागोन बुङो। दा बिभिन्न बेफोरबायदि जिखुनु प्रब्लेमसफोरखौ जों नुदों आरो जों सानोखि बेखौहाय जोंनि रुलिं गभर्नमेन्ट दानि जे UPPL गभर्नमेन्टनि जाय आफादगिरि बिथांमोनहाबो सिगाङावहाय बर' हारिनि थाखाय गोबां खामानि मावबोदोंमोन। दा बेनि थाखाय रायजो राजाया बिसास खालामनायनि गेजेरजों दिनै बिथांनो भट होनानै देरहादोंमोन, नाथाय बिथाङा रायजो राजानि गोसोखौ सिफायदों आरो रायजो राजाखौ माबायदि लेभेलाव थगायगासिनो दं नोंथांमोनहाबो मिथिगौ। दिनैहाय न' होनायनि नामावहाय दिनै PMAY न'आवबो बिथांमोना 10,000के थाखा लायो। बेखौ आं खुद आं मिथिगौ आरो जों खोनानायबो दङ। आरो जे जोंनि बिडिसि सरकारनि जे न' होनाय बिथांमोना बेखौ माबायदि खालामदों जे गावसोरनो लुनानै होयो आरो जुदि गावसोर लुनानै होआब्ला, जुदि लुनानै होनो चान्स मोनाबा बिथांमोना 10,000 15,000 लायो होननाय जों खोनादों। दिनैहाय बे खोथाखौ प्रमद बर' सारा बुंदोंमोन थाखा थाइसे लाबानो होखारगोन होननानैहाय, दिनै बेफोर खोथाखौ बावजोब्बाय नामा? दा बेनिखायनो जों सानदों जे बेयावहाय जोंनि बर' रायजो राजाहा गोबां खहा जागासिनो दङ आरो बेजों लोगोसे जे बिटिआर सुक्तिनि खोथा गोबां रायजो राजाया बुंबाय थायो। दिनैहाय बिटिआर सुक्तिया जोंनि बर'नि थार्ड एकर्ड, बड' पिस एकर्ड। दा बेयावहाय सिगां समावहाय जोंबो सुक्तिखौ फरायनानै मोजां मोन्दोंमोन दे जुदि उदालगुरियावबो जुदि NIT फैयोबा आरो गोबां इउनिभारसिटि बा डेभेलपमेन्ट स्किम्सफोरा जुदि फैबावोबा जोंनि रायजो राजानि थाखाय मोजां। 1500 क्र'रनि खोथा बुंदोंमोन स्पेसियेल पेकेज, जों सानदोंमोन जे सिगां समावहाय जुदि साक्सेस जायोबा मोजां जागोन होननानैहाय, नाथाय दिनैसिमावबो जोङो बिटिआर सुक्तिनि आं खुन्थिया थंसेबो नुवाखै होनोब्ला भुल जानाय नङाखौ आं सानो। दिनै जोंनि लाइमोनफोराबो मिथिगौ, जोंनि इयुथ्सफोरा मिथिगौ, रायजो राजाफोराबो मिथिगौ, नाथाय बिथांमोना मा खालामदों, इयुथ्सफोरखौहाय फैसानि उनाव एंगेज खालामनानै दोननानै दिनैहाय दिनैनि परिबेसनि जे प्रब्लेमसफोर बेखौ बुंनायनि माने दा बुंथों बेनि थाखाय माखासे बुस्थुआवहाय गादबनानै दोनदों। ओंखायनो आं खावलायनो सानदों जोंनि इयुथ्सफोराहाय जाय। जायना फरायनायाबो जोब्बाय बा जाय दिनै न'आवहाय गावनि संसारखौ सोलिनानै दङ, बिथांमोनहा मोनथिनानै न'आव थाबाय थाबाल' जानाय नङा। जोंनि बर' हारिनि खहा जानायखौहाय बा जोंनि बर'नि फैगौ सम जे प्रब्लेमफोरखौ जों नुहुरदों, बेखौहाय सल्भ खालामनो थाखाय जों स्वयं जों बयबो ओंखारनांगोन। आरो बेनि थाखाय आं सानदों हाग्रामा महिलारि सारा जेबायदि सिगांनिफ्रायनो सोलिबोबाय थादों, जेबायदि स्ट्रंलि जोंनि बिटिसिखौ सालायबोदों, जेबायदि डेभेलपमेन्ट लाबोदों, बेनिखायनो जों दिनै हाग्रामा सारनि पार्टियावहाय बिनि मोनसे खुन्थिया जानानै जाहाथे जोंबो हेफाजाब होनो हायो दानि लाइमोन हिसाबैहाय, बेनिखायनो जों दिनै जयेन जानाय जादों। नोंथाङा बुंबाय बिटि सिमा बारायनायखौ आंबो गनायो, नाथाय आं इनफ्रास्ट्राकचाराव बुंदों जे इनफ्रास्ट्राकचाराव गोबां दंमोन, एनआइटि दंमोन, स्पर्टस एकाडेमि दंमोन, एग्रिकालसार एकाडेमि दंमोन। जिहेथु जों लाइमोन दिनै बुङोना, लाइमोनानो फिउचारनि इयुथ्स, माने लाइमोनानो फिउचार होननानै बुङो, स्टुडेन्टआनो फिउचार बा इयुथ्सआनो फिउचार। दा फिउचारखौ मोजां खालामनो थाखाय जोंनो मोजां मोनसे इनस्टिटिउसनेल सेन्टार नांबावगोन, जेखौ दिनै बुंदोंमोन। दा गोबां खामानि मावाखैबो नङा, जों मावनायखौबो नुदों। नाथाय बिटिआर एकर्डनि थ्रुयैहाय बे स्पेसियेल पेकेजनि 1500 क्र'रफोरखौबो गोबाङानो मिथिगौ दिनै बहा थांखो, मोनदोंना मोनाखै, बेफोरनि बारैबो जेबो सोमोन्दो गैया। नाथाय जों लाइमोन हिसाबै जोंहा सोंखारिनायनि मोन्थाय दङ आरो बेखौ बयबो सोंखारिनांगौ, जाहाथे जोंनि रायजो राजाफ्राबो मिथिनांगौ माखासे खोथाखौहाय। गोजोन्थों।